Good evening लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि एसएन बासाय ब्लगाव बरायनानै लानाय जाबाय। एसएन बासाय माने एसएन सेलवेशन नार्जारी आंनि मुङा। सो लोगोफोर भिडिअखौ जागायजेनसिगोन। दिनै आङो आलादा रोखोमनि एक्सपिरियेन्स लागोन खारन आङो दिनै 10 साखा डाम्पार आं सालायगोन। बेबो विथ फुल लोडेड। खारन जाहोनानो जाहैबाय आंनि गारि सालायग्रा आंनि पाइलटआ बिथाङा माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय बियो गाबोन गारिखौ सालायनाय नङा एबा दिनै गारिखौ सालायनाय नङा। न'खराव एसे प्रब्लेम जादों। सो दिनै आंनो फिल्डआव ओंखारबोदों। सो लोगोफोर बियो आलादा रोखोमनि ब्लग आरो आलादा रोखोम आंनि मोनसे एक्सपिरियेन्स। आरो जों गारि मालिक एबा जों गारि सालायग्रा एबा जों ड्राइभारफोरा जोंहा खुनु फिक्स टाइम गैया। सानानो जोंनि हरानो जोंनि वी आर अलवेज 24 आवर्स स्ट्रागलिं 24 आवर्स जोङो गारियावनो थागोन 24 आवर्स जोङो खस्थ' खालामगोन 24 आवर्स जोङो जार्नि खालामगोन। खबसे गुब्रुबायथ' 22,000 दा जेबो टेनसन गैथ'वा। साखाया गासिबो थिगैनो दंजोबो। नैबे स्पेयाराल' एसे गाज्रि प्रब्लेम गैथ'वा दा। सो लोगोफोर आं दा गारि सिङाव फैबाय। गारिखौ आं दा स्टार्ट होना सालायलांसिगोन। सो आं माखासे बिनि फांसन्सफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे गियार लेभार जाहैबाय दा। बेखौ ओरै होयोबा बियो रिभार्स। ओमफ्राय ओरै होयोबा सि गियार माने एल गियार। ओमफ्राय बिनिफ्राय ओरै 1 2 3 4 5 6 7 8 बिदि जाहैबाय टटेल 10 गियार। नैबे जाहैबाय चार्जिं सिस्टेम। ओमफ्राय मिउजिक सिस्टेम। नैबेथ' हेन्ड ब्रेक दा अनाव दोन्दों आं। ओरै सालायोबा बेखौ नामायनांगौ। ओमफ्राय नैबे बे एयार नोङो गरम मोनोबा बेखौ होना लानो हागोन। ओमफ्राय नैबे डाबल इन्डिकेटर जाहैबाय। बे लाइट बे फेन नैबे फेन। ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइट। ओमफ्राय नैबे बे लिफ्टनि ओमफ्राय फेननि। ओमफ्राय बिनि उनाव नैबे सिगनेला मानिमोनथाय बे इडिसि बे एबिएस सिगनेलनि आरो बारा जेबो गुदु गुदा गैया। ओमफ्राय बेनोसै। ओमफ्राय नैबे हर्न जाहैबाय। हर्न नैबे थावनि सिगनेल बे हिट प्रब्लेम हिट जायोबा नोंनि गारिया दुङोबा बेखौ देखायगोन। बेथ' मिटारफोरनि जाहैबाय। ओमफ्राय नैबे एयार नोङो जेब्ला बेफोरबायदि गारिखौ ट्राकफोरखौ सालायनांगौबा गारिफोरखौ सालायनांगौब्ला नोङो हावा उथिलायनांगौ जाहैबाय गारिया। हावा उथियाबा गारिया साखायाबो गिदिंनाय नङा जेबो जानाय नङा आरो। स' लोगोफोर लेट्स स्टार्ट हो। ओमफ्राय फुरा उन्दुनो जोबोद साफा। माने जोंहा खुनु न'नि माबा गैया। 24 आवार्स जोङो गारियावनो थागोन गारियावनो सालायगोन जागोन खामानि मावगोन बेल'। बिनि बाहेरै जेबो गैया। लोगोफोर जोङो फाइनालि सफैबाय अन्थाइ कुवारि मालि बिथायाव। इट्स अलमस्ट 11:50 राइट नाउ। दा गारियाव लड खालामगासिनो दङ अन्थाइखौ आरो जों बेखौ लानानै थांगोन हरजों हर आरो गाबोन फुंनि 6टा एबा 7टा मर्निंआव जोङो फार्स्ट स्टेपखौ जोङो आनलड खालामगोन। बारा गोबाव नांलिया मथा मथि गारि गंसेयाव लड जानो थाखाय 30 to 35 मिनिट्सआवनो लड मोनसे जायो आरो माने ड्राइभारफोरा जाब्बाय थायोना अन्थाइ जाब्बाय थायो फुरा एक्सपिरियेन्सखासै आरो। गुबुन ड्राइभार अन्थाइ जाबफेरनिब्ला 1 आवार्सआनो लानो नागिरो बारबावोसो। এই সঞ্জয় বহুত দিনৰ পিছত লগ পালোঁ আজি। কমিশ্যন পোৱা নাই কমিশ্যন অভাৰ ডিউটি কৰিছে যে। লাজ লাগিছে হা। যাম খালি লগ পাম হা। হা হা একদম মহল দুটা দিছো বোলে মহলটা। কমিশ্যন পাইছে না আজি। দে বঢ়িया। अन्थाइ हाबोना आखानो चेक खालामनांगौ जायो। नैबे गेजेराव अन्थाइ हाबनानै थायो आरोना। दा जाबनाया जाजोब्बाय। नैबे हेन्डेलमेन आंनि बारला आमथिखानि जायै हुयै अमा फेथ्ला अमा बायदि जाखाबाय गेन्द्राद्रानो। जों स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। गाबोन फुङाव लोगो मोनलायसिगोन। बाय बाय। जोङो टटेल गारि गंथाम गासैबो अशक लेलेण्ड नैबे BS6
ओमफ्राय आंने BS4 मथा-मथि जोङो दा 5टायाव मोनहैगोन लोगोफोर उन्दुनाय गैया जोंनि जिबना बिदिनोसै सानानो हर हरानो सान मजा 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 आरो जिबायदि लामा ना लड गारिबासो थामाम जायो आरो माने समानल' जायो आरामनो लड गारिब्ला बाज्ल'नायखौ बारा थाल मोना आरो खिन्थु खालि गारियाव आरे रायलायजाया लामायानो जोबोद गेसेबलै नै गारि क्रसिं जाफैबा बिसोरबो गासिबो अन्थाइ जाफैजोबगोन बागमारायाव होल्डार दसे 1 घन्टासो जोङो रेस्ट लानोसै आरो बे 1 घन्टायावनो सोरबा सोरबा बेयावनो उन्दुगोन आरो आंबो उन्दुसिगोन बिसनाया रेडिखानै गुड मर्निं लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो उन्दुनो मोनबाय नाथाय जोंहा उन्दुनाय गैया आं 5टायाव सफैगोन होनदोंमोन ना आं 5टा 10आव आं सफैबाय बे स्पटआव बिजनेस स्पटआव ओमफ्रायो नोंथांमोननो दिनैहाय देखायलांनो गोसो जागासिनो दं आङो लोगोफोर नायलांबाय था ब्लगखौहाय नै बेखौनो आं सालायदों आरो बै आंनि बिदानि जोङो बे बल्डारखौ नैबे रेलवे स्टेशनावहाय गारफैदों माने बे लामाया डाबल जागासिनो दङ ओमफ्राय बेयाव लट्स अफ स्टन माने गोबाङैनो अन्थाइ नांगौ नालाय रिक्वायार जोङो बेखिनि क्वान्टिटिखौ जोङो होफैगासिनो दङ जों बरपेटानिफ्राय लानानै ओरै होलांगासिनो दं आरो बङाइगाव जेरावबो ओमफ्राय जोंनि माला बेयावल' साप्लाय जाया जोङो अल बिटिआर जोङो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि गहपुर बेफोरबायदि जायगायावबो जोङो थाङो ओमफ्राय ओरैथ' खोलाहा गवालपारा डिस्ट्रिक्ट जों बेयाव थाङो ओमफ्राय मेघालया बांलादेशसिमबो जों थाङो धुब्रि जों बेयाव सबावनो जों साप्लाय खालामजोबो जिखौनो नांगौ सेंग्रेजों नांगौ प्रेसार चिप्स नांगौ दैनि सालिनाय 634 आरो मेटेल एभ्रिथिं जोङो बेखौ जों साप्लाय खालामजोबो आरो जेरावबो स' नोंथांमोना माबा मोनसे बहाबा बुस्थुफोर नांगौबा बेफोरबायदि र' मेटेरियेल्स आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन लामाया अयथासार लिमिनो बे बोखोनायावहाय लिमिनानै गारिया बेग जाफिननाय लायो एकदम ल' गियारावसो होनानै बोखोनांगौ अयथासार खस्थ' आरो बेग जाफिनोबाबोथ' ब्रेकआला थाखानाय नङा जब्ब'सो गब्र'हैनाय गारियानो हामोदोंना अयथासार Ready, ma? Sudah. Baik, sudah. Was. Sekarang. Dia asli aku ngapain dia? Ngapain halannya? नुदोंना लोगोफोर नैबे
फिसा फिसा गोनाङा बे जेनेरेल अन्थाइ नैबे बेखौ जेनेरेलाव सोलियो आरो माने गेदेरबो दं फिसाबो दं आरो नैबे अन्थाइया बेखौ जेनेरेल होनना बुङो आरो जाय अन्थाइखौ प्रटेक्सनाव बाहायो माने बे दै खुरखानाय मानाय सयल इर'सन नैबेफोरबायदियाव नै बिदि अन्थाइ गिदिर गिदिरखौ होयो आरो बेखौ बुङो मेन साइज जों बुङो बेखौ मेन साइज माने गिदिरबो दं फिसाबो दं खारन बे फिसा फिसाखौहाय बे गिदिर गिदिरनि बे गेप थानाय गुदुङावहाय माने होसनो आरो जोमैल' अन्थाइ नै बेनो जाबाय जोंनि समायना रमायना बड'लेण्ड भुटान बर्डार आरो नैबे जोंनि इण्डिया बेयावहाय मालि बिथा माइनिं खालामो बेयाव अन्थाइखौ आरो नैबेफोरबायदि जमा जमा खालामो आरो ट्रेक्टरजों बिसोरो साइटिं खालामो खोथाया जाहैबाय मोनथिना लानांगौआ माने पक्लिं लाबोबाय दा पक्लिं गैयाबाबो 6टा 7टासो पक्लिं दङ ओमफ्रायो बे पक्लिंजों बुरनानै नै बेबायदि जालियावहाय होसनो आरो फिसा फिसाया सिङाव गलांबाय ओमफ्राय गिदिर गिदिरना बाहेरायाव थाबाय ओमफ्राय बेबायदिखौनो बे गिदिर गिदिरखौहाय अन्थाइखौ ट्रेक्टराव थिखोनानैहाय माने साइटिं खालामबाय जेरावहाय गारि गिदिरना फैनानै लड खालामनो हायो मथा मथि बुंनो थाङोब्ला सनानि बड'लेण्ड जोंनि बे चिराङाव हायेस्ट रेभिनिउ रयेल्टि बे चिरांनिफ्राय मोनो दा सरकारा आरो ओरै सिदा थाङोबा देबादाङि बैयावहाय मोनाबिलि नोंथांमोना खोनादोंमोना बै समाव बेखौ मोनहैसिगोन आरो दादगारि सिदानो ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्ट दङ बिटिनि बैयाव बिटिनि बेयावबो बेबायदि एखे सेम कन्डिसन आरो अन्थाइया बेयावबो जोमै बेबायदि माने होजोंहाय दा अन्थाइया एसे जोबदों ओंखायनो जों दावखोबोदों गोजानावहाय साहा जायो आरो बियो ओमफ्राय बे दैया भुटाननिफ्राय बोहैबोयो ओरैबायदि फाग्ला दै बियो समावनो देरो समावनो लैयो ओरैबो दङ हनै केम्प थाफैलायो बिदिनो आरो ट्रेक्टरखौ नुहुरदोंना बे खनसायनानै साइटिं खालामनानै दोनफैबाय आरो बियो बिनिफ्राय जेबो गैला रड टेक्ससो जों होलांनांगौ जाहैयो माने ओरैबायदि समायसाना दा रड टेक्सआबो दुखुनांथाव माने दा बिटिआर जाबाय बे लामायाव आखाइ फोलावनाय मानाय माने परिबर्तन नालाय परिबर्तन सरखार जायखौ बुंदों नङा होमबा खोनानायाव गोदै बुंनायाव गोदै जों खोनाबोबाय चेन्ज जानांगौसो एक्सुवेलि मथा मथि बेफोरबायदि पार्टिनि मुं लानानै लामा सामा खांनाय मानाय बेफोरखौ गारनांगौसो एक्सुवेलि मथा मथि जों खस्थ' खालामो एसेबां जों खस्थ' खालामनानै जोङो एथ' गोजान मेगन मोदै लानानै थांनानै जोङो थाखा खामायो गावखौहाय लुखांनो एबा जोंखौ दाखांनो थाखाय जोंनि बे गोलोमदै गनायनि थाखा फैसाखौ जों ओरैनो वेस्ट खालामनाय बायदि जायो समावहाय माने हमनानै ला जोङो दिनाव 4000सोखौ जोङो रड टेक्सेसआवनो जों लामाफोराव जों होलांनांगौ जाहैयो ओरैबायदि दुखुनांथाव जाय फैसाखौ नोङो मान्थआवहाय नोङो 25 डेसआव नों बानायहैयोबाबो नों सानजाब खालामोबाबो 80,000 90,000 बेफोरबायदि जाहैयो आरो जोंनि EMI-खौनो जों गारिनिखौ जों होनो हाया जायो समावहाय ओरैबायदि प्रब्लेम जों कन्डिसनाव जों थायो उफाय गैया माथो खालामनो ने मिलायलायनानै थानांगौ जाहैबाय नङाबालाय आरो मा मिलायलायनानै थायाबालाय आरो दे जेबो नङा जों गोरिब जालांगोन माहाजोन जालांगोन जों बेखौ जों जेबो सानला खिन्थु जों माबा मोनसे हारिनि थाखाय जों सोरखौबा जोंथ' सहाय खालामदोंथ' नङा होमबा जोंथ' माबा मोनसे संगठनबाबो जोंथ' हेफाजाब होदों नङा होमबा बेलेग न'खरखौबो जों फोथांदों दा जों इनडाइरेक्टलि जों सहाय होनाय जादों आरो स' डेट्स ए ग्रेट बेखौ गोग्गानायबो लानांगोन जों फोथांनानै दं अनेक संगठनबो फोथांनानै दं बेनो आरो गावखौ गाव एसे प्राउड फिलबो मोनलायलाङो जोङो दान होलाङै मालायफोरनोहाय नांलाय खमलायखौ आं बायो नङा होमबा माने जों बिजनेस मावग्रा मानसि बयजोंबो मिलायनानैनो जों मावनानै जानांगौ जाहैयो नङाबा बिजनेसा बेसे गोबाव थांनानै थानो दा खोथाया बिदिनो नों नोंनि बिजनेसखौ लाखिनांगोन बयजोंबो मिलायनानै जानांगोन बेनो आरो बे इसिबां मोजां सुबिदा भुटाननिफ्राय लानानै हाग्रामा ब्रिजसिमाव ओरैबायदि मोजां कुवारि दा खुलिदों जाय कुवारियावहाय गोबां सेंग्राफ्रा फरायनानै बेखार जानाय सेंग्राफ्रा दा
मा बुङो बेखौ आनइमप्लयड जानानै दं दा बेफोरबायदि खामानियाव इंगेज जानानै थानो हायो आरोना नोंथांमोनाबो जुदि बेकाराव दङब्ला सोरबा MA फरायनानैबाबो ग्रेजुवेट जानानैबाबो HS फरायनानैबाबो रावबो इंगेज गैयाबा नोंथांमोनाबो माबा मोनसे इंगेज खालामनानै मावनानै जानो थाखाय बा मावनानै जा गावखौ इंगेजआव दोन जेब्लायबो जेराव नोंनि साननायफोरा माबा मोनसे बेस्थ' थायोबा नों जेब्लायबो नोंनि साननाया मोजां जागोन आरो नोङो गाज्रि बुस्थुखौ नों साननाय नङा इंगेजआव थायोबा नों गावनो गावखौ बायद'था नों जाथारगोन नों बेस्थ' थायोबा नों गावनो एकदम बायद' जाथारगोन नोङो उफाय गैया जागोन ओंखारनो हाले हा हाले ओंखारनो हेन्डेलमेनालै आंनिया नै गोग्लैनाय आयै दामफेर होनलायखानायलै गोलैबायथाय मेंबायबो खादो दे